Hello, hello, hello. Tulu sopin apa aja? Thank you so much. Sansuli sopin apa? Tulu sopin apa? Like don. Thank you so much. Tulu like don. Thank you so much. Mai mana? Dinai fुङावनो live on खालामदोंमोनलै माथो टाइमखौनो राननायनो थोआ माथो जोंहा रमा सफैनो हादों दे थेंक इउ स माच रमा मेडाम अन खालामलाबायमोन आं ओंखायनो नोंहालाय मैयालाय माथो होआखै मोनायावलाय माथो होआखै थुलुआ मा होनदों जोंना एसे बेस्थ' दे एमाव फुरला अके अके दे जेबो नङा दे दे होदो जेबो नङा बारा लाब गैखाया ओमफ्राय सोरखौ होनदों एमावनो थुलुखौ होनदोंलां माथो मोनायाव होआखै बियो आं होआसै मैयानो रमा अन थेंक इउ स माच ओमफ्राय मानो नोंहालाय माथो सातथायाव माबायाव होग्रायालाय माथो होआखै सानसुलियालाय कारेन्ट गैयामोन मोनायाव एमाव आदसा हाय र' दे लोगोफोर र' दे दसे मा होनखोथाय आंनाबो मोनायाव मबाइला अफ सोमोन गैयामोन आदसा दे रमाउन थेंक इउ स माच सिमा मादों सिमा स्वाट हेलौ ना सिमा जुआट आ गया थैंक यू सो मच मेरा लाइव स्क्रीन में आने के लिए खालांजोब्बायसो नामाब्रा माथो साथामल'सै ओके ओके सिमा जुआट मैंने आपको ब्लॉक कर दिया अगर न्यू है इसको ज्वाइन कर लो अरे लोगोफोर आं दुगैग्रोनि दे दसे दे न' दोनबाबो खारजोबोसो दा नोंसोरो र' आं दुगैग्रोनि
Hello, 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 hello. Yo. Hết vô các bạn, sao vậy? Comment karo guys. Sorry deh, lagi baru dugaydोंमोन. बबेसिम मोनला सोर फैदोंमोनथाय फात्ता गैला आं। साबा दं आरोना। Simazia Roma comment Sams just come reminder Sodom hello nih nama dia Serbe Sima buatnya reminder Sodom cook on thank you so much nang usapin habai ang niau by Sima video berani na oमफ्राय Sima kam nih apa ya Sirina gaya oमफ्राय जोंहा मा होनदों स्कुल थांनो आच्छा स्कुलाव थांनो होनबा सोदोमखौ सोदोम सना ओमफ्राय मा होनदों जिरिना हेलौ फ्रेन्ड प्लिज जइन नो ओमफ्राय जोंहा मा होनदों रमाया सिमा रिटार्न प्लिज नो ओमफ्राय मा होनदों जोंना सिमा साइकिया ने क्या बोला है जिरिना हेलो फ्रेंड जॉइन ओमफ्राय मा होनदों कुक अन ओमफ्राय जोंहा मा होनदों सिमा रिटार्न करो कुट टू रिटर्न नहीं कर रही हो कली रही हो हुआ जो ओमफ्राय मा होनदों कुक अन थेंक इउ सो माच दाबो रिटार्न हराखै नामा बेलाय ओमफ्राय जोंना मा होनदों रमाया सिमा जॉइन क्या रिटर्न करो सीमा जी चला गया क्या रोमा को रिटर्न करो दो कुक अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जिरिना अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मेन्टेल सफैनो हादों दै थेंक इउ सो माच मेन्टेल ब्र ओमफ्राय मा होनदों लागावनो ओरैसैनो लागाव लाइक डन थेंक इउ सो माच मेन्टेल ओमफ्राय जोंना जिरिना अन थेंक इउ ओमफ्राय रोमा फुल वाट किस आउट प्लिज बेक माबाया सिमाया जोंना माबा खालामो बेक खालामनो चेक खालामदो के रोमा होनो सिमानि ओमफ्राय जिरिना अन सिमा जट कम जॉइन कर लो सब लोग ओमफ्राय जोंना सिमा हेलौ जिरिना होनो ओमफ्राय मा होनदों जिरिना नै ओरैसै जोंना
ओमफ्राय जोंना जिरायना अन थेंक इउ ओमफ्राय सांगियार वाइ हाय ना हेलौ ओमफ्राय जोंना मा होनदों जिरायना अन थेंक इउ लाइक डन थेंक इउ स' माच सांगिर ओइ ओमफ्राय मा होनदों हेलौ सिमानो जिरायनानै सों जिरायना क्या बोलाए जिरिना फ्रेन्ड प्लिज काम शट ओमफ्राय काम ओमफ्राय मा होनदों माथो रमाया पिज्जा जायै पिज्जा जायैनो खिनायाव गफिन जोबदों जारलालै नै ओरैसै बावनो ओमफ्राय रमा अन सिमा रिटार्न प्लिज नो ओमफ्राय जोंना आदै बेस्थ'थारलै मा खालामनो जेबो नङा दे जेबो नङा आं गोरिब बेस्थ'खौलाय माथो खालामनो आरोना ओमफ्राय जोंहा मेन्टेल अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा रमा अन थेंक इउ स' माच जिरायना अन सिमा डान रिटार्न प्लिज ओमफ्राय जोंना लाइक डन आदै एमाउन्ट थेंक इउ स' माच जोंहा आं गोरिब लाइक होनायनि थाखाय एमाउन्ट टु फन अन थेंक इउ स' माच रमा मेदाम ओमफ्राय जोंहा गैया आंहा मैया थांथारनो हायाखिसै दे नोंनिखौ दहाय फुङावबो होदोंमोन नामाथाय नटिफिकेसन माबानो हाबफैया जागासिनो र' आं दा माबा खालामसै र' लाइक होबाय आदा थेंक इउ स' माच जिरायना आगै ओमफ्राय जोंहा मा होनदों मेन्टेल अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मनरमा दैमारि बेबोथ' एमआरडि मेदामनि खान्दां अन दे र' आं लान्च बानाय थेंक इउ स' माच जेबो नङा दे ओमफ्राय रमा अन ओमफ्राय मा होनदों अन दै स्कुलाव थांनो ओंखारदों रावजोंबो रायलायथ'ला गाज्रि जागोन दे जेबो नङा मेदाम ओमफ्राय जोंहा मा होनदों नै दाबो बेलेगावसो दंफैयो आं जोंहा जेबो नङा दे आं बर' थुलुनि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय कुक अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जिरायना अन थेंक इउ स' माच मा होनदों गारि सायावसो आं अन दं थेंक इउ स' माच थुलुनि ओमफ्राय जोङो मा होनदों सिमा जवाब क्या बोला जिरिना लंग वीडियो देख के फ्रेंड होना चाहिए मैं आपका लॉन्ग वीडियो की शॉर्ट के देख के फ्रेंड बना लिया अके गासिबो लं भिडिअ रायलायनाय जिरायनानै क्या बोला 2 minutes long video for watch Rema thank you so much very good जुदिसो नायलायखानांगौ होमबासो जायो ओमफ्राय जोंना जिरायनानै अके जिरायना बोलाय ओमफ्राय जोंना मा होनदों थुलु अन थेंक इउ स' माच थुलु ओमफ्राय कौन आया है रे कौन है निहा मा गामिं
Neha Gaming. हेलो हेलो हेलो, थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए। मानसियासो बर'ना मा जाखो सिनायनोबो हाला होननायसो जाबाय। ओमफ्राय मा होनदों रिटार्न कम शॉट शॉट रिटर्न मिल जाएगा, चिंता मत करना, ज्वाइन करो। भाई नेहा काम बोला है भाई, नेहा सब करो दो, सब करो दो। आप न्यू है क्या? आपसे मैच फ्रेंड नहीं है। अब इस मैच चेक करूंगा आपको। नेहा जी मैं आपसे ऑल हो। नेहा जी चला गया क्या? कमेंट करो। जेरना ऑन, थैंक यू सो मच। कुक ऑन, टोनी ऑन, जेरना हेलो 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 हाय। ओमफ्राय जोंना मा होनदों रमा अन, ओमफ्राय मानु रमा अन, थैंक यू सो मच। ओमफ्राय जोंना मा होनदों रमा अन, वेलकाम वेलकाम वेलकाम। जेरना ओमफ्राय सदम फॉर व्हाट की शॉट फ्रेंड हो गया मैं, प्लीज बैक मी। सनू कौन तोरा व्यस्त हो गया क्या? चिंता मत करना सीमा जी, एलबी के बाद में रिटर्न मिल जाएगा पक्का। सदम को अपने स्कूल में है क्या? सदम स्कूल गया है? हाँ हाँ, सदम स्कूल में है। हेलो मनु रोमा, यार रोमा मनोरमा आईडी का रोमा का आईडी है। मेरा एलबी में 2 फोन ऑन करके रखा है रोमा ने। तो ऑन, थैंक यू सो मच। रोमा ऑन, मोनो रोमा ऑन, थैंक यू सो मच।
दाउआलाय माजों जागोनलै होननायसो जाबाय। ओमफ्राय सोदोम कुक स्कुल थांगासिनो। खिथाबाय दा बेक खालामबानो जाबाय आरोना। Zirana on, thank you so much. Tolo on. Listen on. Zirana on, thank you. Cook on, thank you so much. Come. Remandang on the cook on. Present mandang क्या बोला है इसमाने मनोरमा for watch की करके friend lo please back मनोरमा आईडी का रमा का आईडी है चैनल नहीं है बेबो भिडिअ हगारनानै दोनदों नामा नोंलाय लागावहैबाय नै सासे ओके बोला है रोमा ने Dirna on, thank you so much. Brazana Sema on, okay बोला है Cook on, thank you so much. Turoni on, thank you. सदम कुक स्कूल में गया है चिंता मत कर लो पक्का रिटर्न मिल जाएगा पूरा बेस्ट हो गया है ये गर्ल के बाद रिटर्न मिल जाएगा नहीं सही ने जाखांबाय नामा नोंसोर ब्र रमान थैंक यू सो मच
बयनो थेंक इउ स' माच अन थाबाय थानो थाखाय गासै लोगोफोरनिसिम कुक अन थेंक इउ स' माच वाव जोंना लागाव फैबाय गुड आफ्टारनुन ब्र थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय गैया आंहा उन्दुलांग्रोनानै थांनो हायाखै दिनै मोनायाव थेंक इउ सै एमएमबि बानायसो आंनि लाइभआव सफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय मा होनदों आं जागासिनो माने ओंखाम जाबाय नामा मेन्टेल अन थेंक इउ कुक अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना अन थुलु अन दालाय बहा दं थुलु स्कुलाव नामा 56 थांबाय 1 आवार जानोसै सिमा काम सिमा जी चला गया क्या कमेंट करो एक बार एमएमबी ने आपको बुलाया है फ्रेंड होने के लिए समेला काम वा थेंक इउ स' माच आं नोंखौ नायस'नाखैबो दासो बोरैबा बावना थादों सरि दे सरि समेला नार्जार सफैनो हादों गा हा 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 नै मिनिफैग्रोबायसो ओमफ्राय मा खबर गेजेरावनो दे नोंहालाय मा खबर जाखांबाय नामा मा गरदबाय थाखो उन्दुलांबाय नामा थोदस आंखौसो उन्दुलांबाय होनबायलै गावहा उन्दुग्राखाय गावहा एलबिनि सिगां उन्दुग्रा मालायखौसो उन्दुदों होनदों खावलेबलेदनो हाहाहाहाय होनना मिनिफैबावबाय नै माबाबो थुलुनि थोद लागावदो सोबावनो माबानाव स' जायाखिसै दे ब्लु होना हो नै दे ब्लु मारिबाय आं स' जायाखैसैमोन नोंना मा होनदों जोंना समिलाया आयौ एफा खरा आंहा दासो माइ हादोंमोन जेबो नङा दे दासो फैदों ओंखाम जानो र' दे जाग्रो दे
दाना आंहाबो ओंखामसो जानो लिंहरजाबाय नै। ओमफ्राय मा होनदों जादो दे सोदोमनो। सोदोमा एसे बेस्थ' माबा थांनानै ब्लक होबाय आङो थांनानै बानायहै दा बेक खालामगोन आरो ना। दा ओंखाम जानो थांग्रोसै दै मथसो खालामथारनोसै आं।
सीमा जोर ने क्या बोला ये? नैन नैन आ गया क्या? हा नैन आ गया हमारा। थैंक यू सो मच ब्रो मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए। अबंना थादोंमोनथाय लोगोफोर कमेन्टआ गाज्रि जाबावनोसै। नैबे रंमानिफ्राय लाफिनसै आङो। गोमजुरा आं 8 नानी ऑन बुलाए सेमानी को क्या बोला है? सोमेला जी फुल वाट की शॉर्ट फ्रेंड हो गया मैं प्लीज बैक सोमेला थांखो ना माखो? प्लीज कमेंट खालाम। नयने केवल न्यू फ्रेंड कम प्लीज कम मे कम ओमफ्राय मा होनदों कुक अन थेंक यू सो मच ओमफ्राय मा होनदों सोमेला जी प्लीज कम ओमफ्राय जों मा होनदों रुमा मेडामा नयन एमआरडी चैनल डिलीट हो गया। नयन ऑन ओमफ्राय मा होनदों रुमाया अभी रोमास को सपोर्ट करना ओमफ्राय जोंहा मा होनदों सीमा जी ने क्या बोला है? नयन प्लीज फ्रेंड कम प्लीज फ्रेंड कम शट ओमफ्राय जोंहा मा होनदों एमएमबी बानायखाया जोंना मा होनदों सीमा सपोर्ट लु आहिलु ओमफ्राय जोंहा मा होनदों नयन जी ने क्या बोला है? सीमा जी आप ज्वाइन क्या मैं रिटर्न करूंगी करूंगी अभी न बना रही हो हूँ मैं। अच्छा सीमा जी चला गया क्या? नयन ने आपको बुलाया है ज्वाइन कर लो। कुक सादा ऑन नयन जी नयन क्या बोला है? नयन जॉइन फुल व्हाट किस अरे फ्रेंड हेलो प्लीज सेक एंड बैक
9 on थैंक यू सो मच। न्यू आ गया हमारा, कौन है वो? मेंटल 100 तो साला आइडि गुदला फैलायबाय आरो बे हा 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 बावनो। थेंक यू सो मच मोननै आइडिजों आंखौ फैनानै सापर्ट फैनो थाखाय। मेंटल ब्र ओमफ्राय नायान जइन्ट प्लिज बैक। ओके एमएमबी बालू नॉयन जी ने क्या बोला है? सिमा जी अभी रिटर्न करने से टू ऑन का टू नो का नो का अप अच्छा अनसब्सक्राइब। ओ नयन जी एलबी में सब्सक्राइब मत लिखना, ओनली शॉर्ट लिख लो हो गया, लिखना चाहिए सब USUB लिखना चाहिए। फुल सब्सक्राइब लिखते है ना, लिखना नहीं तो खराब हो जाएगा मेरा एलबी। जाम्मादों सरि दै खुगाबा बारा बायनो नागिरा दै, दासो एसे जाबावबाय नोंसोरजों रायलायनानै, नङाबाथ' जाबावासो बलफोर जाबाय नामा? बोरैबा बोरैबा बुंब्रलाबायनो नागिरो आंना। मानु कुरमा अन थेंक यू सो मच, थेंक यू। ओमफ्राय जोंहा मा होनदों अन नयन जी ने क्या बोला है? सीमा जी होगा सब आवर्स के बाद रिटर्न। ओके नयन जी बोला है सीमा जी ने। ओके नयन वर्ड रोमा ने क्या बोला है? नाइन आईडी है हो टू दो MRD जनरल डिलीट हो गया। कुक ऑन ओमफ्राय मानु रोमा ऑन थैंक यू सो मच। भाई रोमा ऑन थैंक यू सो मच। ने क्या बोला है? ओके थैंक्स यू सो मच, थैंक यू सो मच ज्वाइन करने के लिए सिम्मा जी। रोमा आईडी लगा मानो लुक्स जाए मा होनदों जोंना? रोमा ने क्या बोला है? रोमा सिस्टर MRD चैनल कैसे डिलीट हो गया? आपको पूरा क्लीन आ गया क्या?
हमारे चैनल में खबर क्यों आ गया, इसलिए डिलीट हो गया चैनल हिस्ट्री। ओमफ्राय आंनासो बारलायलांसैलै आसल लोगोफोर आं दोनसै नामा दे, आंना टाइमाबो बारबायना। बाय बाय खालामदो दे। नैन जी क्या बोला है, न्यू फ्रेंड प्लीज कम कम कम। नयन जी मेरा एलबी रखने के लिए समय आ गया है, एलबी को मैं रखना चाहिए। बाय बाय करो सब लोग। चिरां स्टेटास फैदोंमोन माथो, दोननांसिगोन आरो ना, उफाय गैला। दस्रानि एलबियावबो हाबहैनांगौलै दा। आंना चेनेला बांद्राय माबा नङैखायनो एसे माबा जादों आरो आं दानि उनावथ' आङो नांगौबा उनाव लागोन, आं 1K जाखांनायनि उनाव लागोन आङो। हाजासे खाथिफागोन आरो आंबो नोंसोरजों। 1K नि माबाजोंसो अबयस्से बांसिन नांगौ जायोना। $100 खालामनांगौआ माबा, दाथ' आं बेजों लाफाखासै नालाय, आं बेजोंहाय कमप्लिट खालामहैनो हागोनखौ आसा दं आरो ना। 6 मास जानोसै, 5 मास जानोसै, दाबो एख'आनो गैबावा आंना, जारलासो। 1 बोसोरजों कमप्लिट खालामनांगौ मामुलि 1K, नङाबाथ' देनां दिगदारसो जाबावगोन माथो आंना। मालाय खबर बाय बाय दे, दोनथ'बाय आं।